लोगोफोर नायदो जोङो दायो मांहा दंफैयो पार्टी लोगोफोरनो वाटारमेलन फ्रुट्स ओमफ्राय मेथाइ ओमफ्राय वाटारमेलन आपेल ग्रेप्स आइले लोगोफोर जों दायो जानोसै नायलांबाय थादो जोंनि जानायखौ लोगोफोर इन्टारेस्टिंखा जोङो दायो बबेहाय दंफैयो दे लोगोफोर नोंथांमोना गेस खालामनो हागोनबा बे उनथिंनि पिक्चारखौ नायनानै मा बेखौ फेंबा इसेबां माबा खालामो नोंसोर बे स्टेन्डखौ बायनानै लांनो बाबुराम मा मा दङ खालायसैलै आंनि बेबोबा mau dong mau sama saya nggak ada deh. 살짝